उपाय नाही बर' बाजार बिस्थिबाराव थांगासिनो जोंहा सानैजों माला लायनो जुथा लायनो नागिरदों जुथा बर' बाजार एसएस नि गोजानलै एसएस स्कुलनि जुथा क्लास बेसेबां 8 ने 9 गाबोन फाइनाल जासिगोन फाइनाल गैला बर' बाजारखौ नोंसोर नायलांदो लोगोफोर जोंनि बर' बाजारनि बाजार बिस्थिबार फिसा जायो आरो फिसासो बेलासियाव जाबाबो जोबलायनोसैसो मोनाबिलि जाबाय 4टा 5टा जाबाय दा बुस्थुफोर लागोन जोङो मा बायगोन खेबजोबगोन आरो ओमफ्राय मोखां नुजानाय नंला लाजिखायो नालाय ओरै बरलागाव मोनथिंजाय ओरै बरलागाव थाङो गारियासो स्टार्ट होनदो हेलौ लोगोफोरजों दा बर' बाजाराव थांनो नागिरदों आङो जुथा लायनो नागिरदों आरो जुथा जरासे मोनगोन ना मोना फादारनाव सोंनायलै मोनाबा पेन्देलजोंनो थांनांसिगोन स्कुलाव मा लायनांगौ मोनगोन मोना जाबायना मानसिफोर गैला मोनाबाथाय जोबो बेलासिनि 2टा 1:30 2टा बिदिनिफ्राय बाजारा स्टार्ट जायो आरो जोंनि बर' बाजारा बे बर' बाजारा जाहैबाय बिजनि साहा खुख्लुं रडजों फैनानै 5-6 किल'मिटारसो साहा जागोन आरो बे बर' बाजारा 90% बांसिन बर'फोर थानायनि थाखाय बेखौ बर' बाजार मुं दोननाय जादों होननानै जारिमिनाव मोननाय जायो बर' बाजारनि खुगा लाइसि एसएस स्कुलनि बैथा बेवहाय बर' बाजारनि जारिमिननि बागै मोननाय जायो आरो नै गस्ला फानदों बे गस्ला सुइटारनि बेसेना 250 खमाव हरथारा परिमाल आरो 250 बाथ' 250 बारा लायो बेनि थाखाय दाम बे 250 सब एखे दाम Ilam sinama, ilam na kito. Ilam. नेलथालि जोमखोन्दाखौ जों फानो जाहैदों जानोबो हागौ परिमाल हिसाबै जोमखोन्दाखौ फाननो हागौ ना लोगोफोर ओरैनोथ' 250 बेसेनाव बिदि सुइटार मोना ना बेखौ जुदि दखानाव बायनांगौबा 250 लागोन बे हिसाबै सोरनिबा गानखोन्दाखौ फाननो आरो माथो उफाय फानबाय जेब्ला गानग्राबाथ' गानखागोन ना गोरिबबो थायो 200नि मोनगोनथ' 200नि मोननांगोन बेसेबां गाननो मोजां गानसाब जायोलै न'आव थानायाव आंबो गांसो गासिनो मोनदों बे साइडजों सेन्देल जुथा लेखा काप प्लेट बिदिनो गुबुन गुबुन फानो आरो बारा गुवार मोनसे जायगाया बर' बाजारा जायफोर फैयो बिथांमोना बाजार बाजारखौ ओमफ्राय गोजानखौनो मिथिया फिसा ओरैनो गावनो आन्था जायगानि एरिया बे ओनसोलनि साखाथिनि लकेसन नालाय गावनो आन्था जासिगोन Kap koto. Itu keman? साहा लोंनो खाबानो बायजोब्बाय साहा लोङै कापखौ माबायो सुनायावबो बायो आरो गोगोना बायो जोबलांफिनजोबो ओमफ्राय दा आं
गंसेयाव 10 थाखा होनदों आरो बेसेनखौ ओमफ्राय 50 थाखानि लायोबा 6था गंसे बारा मोनो होननायखाय 6था लाबाय आं दा जानुवारि बे गोदान बोसोर नांगौ जायोना ओरैनो आलासिफोर लोंनो दंखायो ओमफ्राय न'आव बाहायनो गैला आरो बायजोबनाय जाबाय दा लाबाय लोगोफ्रा बेहाय बिथिं मन्दिर आरो बेहाय मैगं थाइगं माबा माबि फानो ओमफ्राय ओरै साहा गस्ला लंपेन्ट पेन्ट गानग्रा जोमग्रा मुवा बेसाद फानो आरो बिथिं आरो बै साहा दखान सि सुग्रा कम्पिउटार बेलेग बेलेग बिदिनो ओरैजाय ओमफ्राय सेन्देल जुथा काप प्लेट बायदिसिना बेग सेग फानो आरो बे साइडजों मालपुवा गरसे गरसे जानो थांनोसै जोंहा बाजैनि मालपुवा एवनाय जानोसै भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोना जायफोर आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जायफोर भिडिअखौ नायबाय अननानै लाइक होदो आरो अनबावोबा कमेन्ट मोनसे होदो बाय बाय